बिपिएफा बिटिसि लाबोदों, बिपिएफाथ' बिटिसि लाबोआखैना। बिटिसिखौ आइ आफा रायजो राजाफ्रा लाबोदों, सुक्तिनि गेजेरजों लाबोदों। बिटिसि सुक्तिनि उनावसो बिपिएफ राजखान्थि हान्जानि जन्म। बिपिएफा माला बिटिसि सृष्टि खालामखो? बेफोर भुल धारणा आरो बेफोर नंखाय खोथाखौ, भुल खोथाखौ रायजो राजानाव खोमायाव सोनाङा, बेफोर गोरोन्थि। दा दिनै बिपिएफा हारसिङै अकलहरिया होननानै जेखौ बुङो, हारसिङैनो बोरै देरहानो? 15 लाख भट दङ बहाय। नोङो बिपिएफा हारसिंल', खुनु दस्रा राजखान्थि हान्जाजों एलायन्सबो गैया, नों बोरै हागोन? बिपिएफा बिटिसि लाबोदों, बिपिएफाथ' बिटिसि लाबोआखैना। बिटिसिखौ आइ आफा रायजो राजाफ्रा लाबोदों, सुक्तिनि गेजेरजों लाबोदों। बिटिसि सुक्तिनि उनावसो बिपिएफ राजखान्थि हान्जानि जन्म। बिपिएफा माला बिटिसि सृष्टि खालामखो? बेफोर भुल धारणा आरो बेफोर नंखाय खोथाखौ, भुल खोथाखौ रायजो राजानाव खोमायाव सोनाङा, बेफोर गोरोन्थि। दा दिनै बिपिएफा हारसिङै अकलहरिया होननानै जेखौ बुङो, हारसिङैनो बोरै देरहानो? 15 लाख भट दङ बहाय। नोङो बिपिएफा हारसिंल', खुनु दस्रा राजखान्थि हान्जाजों एलायन्सबो गैया, नों बोरै हागोन?